खुलुमबाय दिनैहाय जोंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायहरबाय आङो दिनै नोंथांमोननो थाखाय आंनि दखानावहाय गोदानै सफैनाय सामार कालेक्सन माने दैज्लांनि थाखाय दा गरम बोथोराबो सफैबाय नालाय बिनि थाखाय आङो मा बिहरदों दखानाव एखेबारे गोदानै आरो बिदनाथ' फैबाय थायो थेवब्लाबो गरमाव गाननो थाखाय आं नोंथांमोननि थाखाय बेखौ स्पेसियेलि बिहरबाय आरोना कास्टमारफोरा दायो बयबो माने लाइट गोबा गाननो लुगैगोन गरमावहाय होननानै आरो राब इउजनि थाखाय नैबे बिदनफोरखौ आं बिहरबाय लकेल माथानि आरोना आखाइजों दानाय आगोलावबो देखायदोंमोन आङो आरो दायो देखायबावबाय जास्ट गोदान सफैनाय आरोना बेफोरो दिनैसो सफैनो हानाय बे जाबाय मै रंनिमोन आंना देखायनाया बिदनखौनो देखायग्रोजोबनोसै आरोना गोबानि नै बे आरो गोमोआथ' बयनिबो फेभरेटखा नै गोमो जा मोजां आरोना गोमोनियानो बांसिन दङ मानो होनबा गोमोआनो बहुद अर्डार दंखायो आरोना ओमफ्राय बे गोथां गोसोमनि एसे डार्क ग्रिन आरोना बियो नै बेबो थान्दा गुसु आरोना दायो गरमाव गाननो थाखाय गासिबो बेफोर बिदन गोजा गासिखौबो आङो खेंजोबनानै देखायला जास्ट कालारखौल' देखायलांसै नोंथांमोना फसायनायफोरा स्क्रिनशट खालायदो आरो अर्डार खालामहरदो हम डेलिभारि जागोन ओमफ्राय आरो जायफोरा खाथिनि नोंथांमोना दखानाव फैनानै लांफैदो खाथिनिफोराथ' लांफैखाबायानो माखासे आं नोंथांमोननो दायो गोदान सफैनायखौ देखायजोबनो मोननाय नंला आरोना मानो होनबा माखासेफोरा मालाय फैनानै गावबागावनो लांफैजोबखाबाय आरो सासेयानो गांथाम गांनै बिदि लादों आरोना बिदनफोरखौ गिर्जाफोराव गाननो आरो खाथियाव ओंखारबायब्ला न'निफ्राय गाननो आरोना दायो जा मोजां जाखायो नालाय बिदनफोरा नै बे मुगा कालारनि आरोना स्टेन्डार्ड कालार आरोना बियो ऑरेंज कालारनि फालिजों नङाबा गोथां फालि गोथां ब्लाउसजों बिराद मोजां मोनगोन आरोना बेखौ थान्दा गुसु आरोना ओमफ्राय बे गोथांखौबो देखायखाबाय नालाय दानि ओमफ्राय नैबे मैथा कालारनि नैबेबो बिराद मोजां कालारा गासिबो बिदननिखौ देखायजोबनोसै आरोना गोमोआ नैबे दानि देखायनाया बेलेगफोरथिंमोन दानिया नै बेलेग ओमफ्राय नैबे एसे लाइट कन्ट्रास्ट नैबेयो जाबाय डार्कमोन नैबे एसे डार्क लाइट नैबे अरेन्ज कालारनि अरेन्जनि बियो गोमो जाथि गोमोनियाथ' बहुद दङ नालाय बेखौ गासिखौबो खेवनानै आं देखायो बेजोंनो एखे आरोना नै गांथाम गांब्रै मोनसे कालारानो दङ ओमफ्राय गोमोनिया बहुद बुरजा ओमफ्राय नैबे गोमो गोथांनि नै बहुद अर्डार दङमोन आरोना गोमो गोथांनि ओमफ्राय नै नोंथांमोना जुदि दायो आं भिडिअखौ नुदोंब्ला अर्डार खालामहरदो आरोना ओमफ्राय नैबे बेथ' जा अर्डार दंखायोमोन आरोना ओमफ्राय मोनसेल' पिस आरो बियो मोनसेल' जायनो थाब अर्डार खालामहरगोन नुनाय लोगो लोगो नोंथाङानो मोननो हागोन ओंखायनो फसायनाया नेनानै थाबाय थानाया थाबैनो अर्डार खालामदो आरोना आंनियाव सोंहरबाय थादोंमोन ओमफ्राय नै बियो बाथि गंसेनि नै बाथि गंसेनि ब्लु कालार गिदिर आरोना दखनायाबो बहुत गिदिर ओमफ्राय बेनो एखेयानो बाथि गंसेनियानो मेरुननिबो दङ ओमफ्राय माखासेया जोबजोब्बाय बियो नांजोबखाबाय बे गांनैल'सै दायो गोमोनि दङमोन ओमफ्राय अरेन्जनि दङमोन मैथा कालारनिबो दंमोन जोबजोब्बाय ओमफ्राय दायो आं गोमो बिदनाव आगर लानाय देखायो नै आगर फिसानि माथ्र' आङो ना गोदान सफैनायखौल' नोंथांमोननो देखायबाय आरोना माखासेयाथ' आगोलनि स्टकफोराथ' एसे दङ बेखौ आं देखायनाय जायाखै बेफोरखौ आं माब्लाबा मा स्टकआव दङ देखायगोन बेफोरो दायो जास्ट गोदानै सफैनाय आरोना नायफैदो लोगोफोर जायफोरा खाथिनि आंनि भिडिअखौ दायो नायगासिनो दङ नोंथांमोना नायफैदो आरो लांफैदो नैबेबो मोनसे
गोमोनि बिदनाव आगर लानाय आरोना बेबो बिराद मोजां नुखादों बेखौ गुफुर फास्राफोरजों गुफुर ब्लाउसजों बिराद मोजां नुगोन आरोना ओमफ्राय नैबे अरेन्ज कालारनि अरेन्जआव बिदन आगर लानाय नैबे आगोलाव गांसे सफैदोंमोन बियो गांनै सफैदोंमोन ओमफ्राय दा आरोबाव गोदान सफैफिनबावबाय बिराद मोजां आरोना गोदान कालार सोरबा दालि कालारबो बुङो आरो पिच कालारबो बियो पिच कालार माइदियावहाय आगोलाव पिच कालारनि गैयामोन आरोना बुहुत खममोन माइदि खुन्दुङाव बारा दिहुनाखैमोन बिराद मोजां नुदों आरोना अनथावथावनो नैबे मोनसे बिदननि अरेन्ज कालारनि दख'नायाबो गिदिरनो बिसेनोसै लोगोफोर जायफोरा जोंनि भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट मा नायजोब्बाय मा देखायबाय नोंथांमोना अर्डार खालामहरदो आरो जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामना होदो आरो शेयार खालामदो लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय